जां दहाय मोनसे बुस्थु शेयार खालामनो नागिरदों होननाया नोंसोरथ' नुगासिनो आंनाव वेटआ बेसे बारायगासिनो एकदम बेसे पेटलि जालांगासिनो आङो थ' वेट लस खालामनाया बिराद गोनांथार जानानै फैथारबायमोन आङो बांद्राय एक्सारसाइसबो खालामनो हाया बिराद मेङो बिराद वीक मोनो आङो ओमफ्राय उनावहाय बायोबो आरो डाइटिंबो बांद्राय खालामनो हाया खारन खामानि मावनो गोनां जायो एनार्जि नांगौ जायो ओमफ्राय बिदिहाय मोनसे प्रडाक्ट नागिरगासिनो दंमोन आरो आङो जायनिखि जेबो साइड इफेक्ट जायालासे आंनि वेट लस खालामनाय जार्नियाव एसे स्पिडैहाय आंखौ हेफाजाब होयो बिराद नागिरदोंमोन आङो बिराद सोंदोंमोनबो आङो ओमफ्राय मोनाखैमोन ओमफ्राय नागिरै एकदमबारे फाइनालि मोनथारबाय आङो बे प्रडाक्टखौहाय जायनिखि जेबो साइड इफेक्ट जायालासे वेट लस जार्नियाव एसे फास्टैहाय खामानि होयो बे प्रडाक्टआनो जाहैबाय नैबे आं इउज खालामगासिनो दङ आंनि वेट लस डाइटआव नैबे प्रडाक्टखौहाय बे जाहैबाय मोरिंगा लिफ पाउडार ड्रामस्टिक मोरिंगा एल'वेरा बेखौहाय बानायनाय जायो सजना बिलाइनिफ्राय सजना बिलाइखौ देग्लिनानैहाय उननानै पाउडार बानायनाय जायो ओरैनोथ' सजना बिलाइखौ जोंनि हाथाइफोरावबो मेरला हाथाइफोराव बिनि पाउडार मोनो खिन्थु बेफोर एकदम मोजां नङा बिराद मिक्स खालामनाय थायो बेवहाय माबा माबि कालार ओमफ्राय उनावहाय केमिकेल मिक्स खालामफानाय थायो खिन्थु नैबे बिदि नङा बे जाहैबाय नेचार शियरनि 100% नेचारेल जाहैबाय सर्टिफाइड 100% नेचारेल टेस्ट खालामनानै सर्टिफाइड मोनखानाय बे प्रडाक्टआ जेबो साइड इफेक्ट गैया एकदम पियर बेखौ आं इउज खालामगासिनो दङ फुङावहाय उदै खालियावहाय बेखौ सानफ्रोमबो डेइलि बेसिसावहाय उदै खालियाव इउज खालामबाय थायोब्ला माने डाइरेक्ट मेजेमावहाय कन्भार्ट जाहैया बेयो एनार्जि बुस्ट खालामो बेनि उनाव बेखौ फुङाव लाखांनायनि उनाव सानसे नोङो एनार्जि मोनबाय थागोन बहुत एनार्जि बुस्ट खालामखायो नालाय बेयो जायनि जाउनाव नोङो बिराद गोबां एक्सारसाइज खालामनो हागोन बानाय नङा मेंनाय नङा ओमफ्राय उनाव बांद्राय ओंखाम उखैनो हानाय नङा थ' डाइटिंआ मेइनटेन जाखालाङो थ' बेखौ डेइलि बेसिसावहाय इउज खालामबाय बेनि उनावहाय एसे एनै एक्सारसाइज बेनि उनावहाय डाइटिं थ' बिदिहायनो बिराद गोबां हेल्प खालामो बियो वेट लसआवहाय जायखौ आङो इउज खालामनानै बिराद मोजांबो मोनदों बिराद रेजेंबो फिल खालामदोंहाय ओमफ्राय बेल' नङा जोंना दानिया हासार गोनां मैगं थाइगं बांद्राय थाव आरि ओमफ्राय उनाव बाहेरा बुस्थु जानानैहाय बिराद हयनि गेस्ट्रिक जालाबायबाय थाग्रा जाबाय नङाना हजम जाला डाइजेस्ट सक्तिया खम जाबाय लिभारा क्लियार नंला बेनि जाहोनावनो जोंना हयनि उदै गाज्रि जालाबायबाय थायो ओमफ्राय उनाव जानो बारा हाया बिदि जाबाय थायो थ' बेनि थाखायबो बे प्रडाक्टआ बिराद स्पेसियल इउजफुलथार बे प्रडाक्टआ एकदमबारे मानोना बेयो बिराद मोजां हजम सक्ति बांहोयो आरो डाइजेस्ट खालामहोयो बेखौ जुदि दैलि रुटिन इउज होयोब्ला थाब डाइजेस्ट जागोन हजम सक्तिया बांगोन ओमफ्राय उनावहाय लिभाराबो क्लियार जागोन बेखौ रोदानिफ्राय लानानै बिनि बिलाइ जानाय गासैबो खामानियाव होयो आरो गारजानाय नङा मुलि होननानैबो बुंजायो कमला थाइसेयाव बेसेबांखिनि भिटामिन सि थायो बेनिख्रुइ बांसिन भिटामिन बेहाय मोनो बेवहाय आयरन केलसियाम गोबां रोखोमनि भिटामिन दङ जायनिखि नोंनि देहाखौ एनार्जि बुस्ट खालामहोगोन आरो देहाखौबो बिराद मोजां लाखिगोन बेखौ जुदि डेइलि बेसिसाव नोंसोरो इउज खालामबाय थायोब्ला बिराद मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौ दैजोंहाय गलायनानै लानाय जायो आरो जुदि सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला अर्डार खालामनो गोसोब्ला आङो डिसक्रिपसनखौ बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंसोर अर्डार खालामबानो जाबाय गोसोब्ला माबायदि इउज खालामो आं खोन्थागासिनो दङ बे सिङावहाय मा मोनो खुलिनानै देखायनि नैबे जाहैबाय पाउडारा नेचार शियरनि मोरिंगा लिफ पाउडारनि पेकेजिंखौ बुङोब्ला बेफोरबायदि जागोन ओमफ्राय बेवहाय लोगोसे नोंथांमोना सिङावबो बेफोरबायदि पेकेज थायो एकदम मोजाङै सिल खालामनानै हरो ओमफ्राय बेवहाय जेबो केमिकेल आर्टिफिशियेल कालार बिदिहाय जेबो इउज खालामा एकदम पियर आरोना जेरै पाउडार बानायो बेफोरबायदिनो लोगोसे नैफोरबायदि ब्रास हरफागोन चामच हरफायो आरो ओमफ्राय उनाव नेचार शियरनि नैबे हानिखौबो हरफायो बेनिफ्राय नै बिसोरनि हरनाय सामसआवनो गिलाससे दैयाव लगायबाय ओमफ्राय उनाव हानिया नोंनि गोसो बायदि आन्दाज खालामनानै लगायनो हायो नों बेसेबां गोदै जायो बिदि आरो ओमफ्राय आङो बेखौ लगायनानै आरामसे मिक्स खालामनानै लोंबाय बेखिनियानो आरामसे लोंनो हागोन आरो बेखौ टेस्टआबो गाज्रि नङा बिराद मोजां अर्डार खालामनोबो खालामनो हागोन